गारहैनोसै माबायावनो बान्दोआवनो थाबायखानोसैलां खनसे ओरै बारलांनोसै। गुड मर्निं लोगोफोर, माबा JCB फैदों दै थिखांनो, ओइयाव दै थेनो फैदोलै लोगोफोर, बेखौनो दा थांगासिनो र' जों। नै ओरैबो दं, ओरैबो थांगासिनो आरो ओरै फैगासिनो हनै थै अन्थाइबारियाव नामनि आखाइ गोजा फैनो है मानो नांगौ बेलाय, जावनो हायो ना मानो हायो। এনে JCB হে কাম কৰিব আৰু আমি এনাই থাকা হে। আজি পানী অলপ বেছি আহিব নে আমাৰ ইফালে, ইফালে অলপ আছে কেলে ইয়াতে যাবি চাচোন কিমান পানী খাবলৈ। जोंगामिनाथ' फैगोन ना फैयालै ने, आरो साथाम साब्रैसो फैबावनायबा हा मा मिथिगो दा लसोलै थांनायाबा। गंसे फैबावगोन होननायसो खोनादोंमोन, सोर होनदोंमोन ओइ लरगला मासे मैया दैमाया बाहाय दै फैदोंमोन खोमालै 10टा 11टासोआव गाबगांसोनाय खोनादोंमोनलां। दै थेनो थांनि र', दै गैयालै मा जागोन, ओंखाम जानाया बिदिबा मुस्किल जागोन। दै थेनो थांनि र', आदिबासि ओमफ्राय जम्बर JCB लाना फैदों। दहायनो थांग्रोबाय, दुब्लिफोरा गोरान गोजा खासि हाग्रा, ओइलि बेयावनो दैमाया दा नुसिगोन र' एसे थांबावबा। खदाल लाबाबो खामानि जाखायाखै, बेयाव खदालसो ओरैनो लाना फैनाय जादों। दैमाया बाङायल'सोमोन, मैया हराव गाबगांदोंमोनलै गोसोम बोरायनो ओइलाय खोथिया ओरैसोमोन, ओरैसोमोन ओरै नङा। बिनिया खोथिया थिगानो जाबायानो, इनि मालाय दैयानो दंखायो माथो बिना। ओरैनिफ्राय दैया दैमा मोनबाय माथो, ओइनि दैया ओरैथ' दैथिं दैथिं दैया दं, माने मा होनगोन आरो जोंनिथिं थांनाय बायदि फायाखैलै दैया दङबाबो। दैया मोनबाय जोंना थेनो फैनाया, बोथिया दैसो इयो हनै ओरैनिफ्राय। दै बारनो रोङा होननायानोथ', गुलेले फैदोलै एसे दैया हनै ने। मैया हराव हादोंना अखा, बिदिनो नै दै गानो मोनलाय। दैयानो गुदुंसो माथो, दुंबुरब्रुसो ने दैया। ओरै थांबाय हनै एसे फैदो दैया, অলপ আহিছে এনে, কালি ৰাতি বৰষুণ দিছে যে সেইকাৰণে আহিছে। শেষ খাসি हाग्रा, बै हाजो मोनाखैनो मोनाखै। जोंना सिखा लानानै फैदो माबायाव मा होनो दैमायाव बान्दो थेनायाव सिखा लानानै फैदो। नैफोरो सेस गुफुर जाजोबगोन लोगोफोर खाननैसोनि उनाव।
इथिंबोलै ने बेलेग नामा ना मोनसेयानो ओरै मोनसे हा इखौ नाव ने बाला जानाय नङामोनलै थोद नोगोद बाला जायोना खोथियाबारि मानि थै खोथियाबारियाव बाला हाबबाथाय गैला दब्लायथाम फबदो होमबा माबा दंग' सेराव फोनो नाङालै बेबो मोनसे गरमलै बिराद अन्थाइ रोगानानै होगासिनो बोरिनि खेथियासो बांसिनथ' आरो दाना बिदिनो एसे एनै गायबाय थानांगोनलै ने गायद्रायाबाबो जायाना माथो आरो दा गाबोनो माबा जासिगोनसो प्रधान मन्त्रिनि शपथ ग्रहण लासिगोन गाबोनो सिना मालाय गोदोरफोरानो किं मेकारफोरानो लोगो नायदो दा मोजां मोनो इखो ओंखायनो बेखौनो माबासिगोन आरो दा आरो इनिया बारा ना फैगासिनो हनै ओरैसो माथो माबाखौनो दंग'खौनो फबखादो ने हनै जाबोगासिनो सिदाखौ लायनो थांनाय बायदि माबानि लंकायाव बारनाया अन्थाइ जाबनानै बिदि जाबोगासिनो हनै माइ गायनो लांनो दैखो अन्थाइ नायगिरबाय थादों जेसिबियाबो जावगासिनो हनै आंबो थरथामफोर रोगाबाय जाबाय जावगासिनो होगासिनो ओरै नायगासिनो हनै बे दै नङाबा जोंनिया गायनोनो हाया मा जागोन अखाखौथ' आसा खालायजाया माने खासिया लांगासिनो फोनो होबाय ज्रावनो ओरै जावगासिनो ओरै थांसिगोन आरो बै नैथिं बै दंफां सेरनो बस्था होखाथारदोलै गिदिरखौनो होबाय जालदाब गारनानै माने ओरैबो लायगासिनो दैमान दै गैयाबानो जोंना जायालै गामि दरब्रै दरबा 6-7तासो जागोन खोमा हनै जिरायबाय मेंनानै हनै गरमाबो गरम एकदम फिसानो गारहैनोसै ओमफ्राय हाग्राबो जाब्बाय दैया थांहांबाय लोगोफोर दैया थांहांबाय हनै दैया थांबाय मानसिफ्रा बांसिनानो नायबायसो थायोलै नुफेरै बायदि जेसिबिखौनो हनै बैथिं नुफेराखैदां नायबायसो थादों बाखि खिनाया एसेबां अन्थाइ रोगागासिनो हनै हनै इमान बोराय मानसिफ्रा अन्थाइ रोगागासिनो बेलेगा आरो नायगासिनोसो हनै दैया थांबाय नै बेबो सेम बोराय मानसिया ट्रेक्टरनि बावलायनिया गस्लाया नुवाखै
बारबाय हनै दै थांबाय जेसिबि लाग्राया बेनो नायगासिनो दै थांसिगोन दैलांनो फैनाया अन्थाइखौनो होनो बावलायलांबाय ओइ माबायदि जागोन बिसोरलाय अन्थाइ थिखोगासिनो इयाव बान्दोआवहाय बिथिं खम जाबाय हनै दैया ओरै खम जाबाय थिखांगासिनो फैगोन बे बान्दोआव वा खैथासो दै फैगोनलै नै नोगोद बुरजा दै फैबाय बैयाव हैसिगोनब्रा बैयाव होगोन बै खालियाव सिग्लाबजोब्बायलै लोगोफोर दै गांनायाबो जाथारला हनै लांबाय अन्थाइखौ लांबाय हनै नायगासिनो मानसिफोरा नायगासिनो बान्दोआवनो थाबायखानोसैलां खनसे ओरै बारलांनोसै आयौ बरिया थांबायलै दैया बायनायनिबो चान्स होखादो दै बारा फैबाथाय बरिया थांबाय दैया 50-50 रानबाय दैमाजों मानसिजों दा ओरै ओंखारलांसै मानसिफोरा थांजोब्बाय हनै गामिनि मानसिखौथ' नुलानो माथो हारसिंसो माथो आंलाय गामिनि मानसिफोरा गारना थांजोब्बाय आंखौ आदिबासिफोरजोंसो जमा गालांबाय माथो आंलाय माथो नुवासैनो फाथाखौनो मोनासै थेखांबाय थेनायालाय दा थेवबो जेबो नङा दा थांगासिनो न'आवहाय न'आव थांगासिनो मोनहैथ'वाखैनो नोगोद गोजान हारसिंनो रिउ थांबाय थानोसै आरो माथो खालामबावनो लोगोफ्राबो गारना थांबाय दैमा बारबाय लोगोफोर दैमा गारबोबाय ससे दंबावो मोननो दै बारबोबाय लोगोफोर सुइस गेटखौ बसखौनो पानी नाथाखेर यार उठिया